आं दिनै दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरिगामि बाप्टिस्ट गिर्जायाव। बे बरिगामि बाप्टिस्ट गिर्जाया गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय साखाफारा जानानै दङ। दिनै बे बरिगामि बाप्टिस्ट मण्डलिनि गेलेग्रा फोथाराव गोबां रायजो राजाफ्रा जमा जानानै दङ आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि सिगाङावनो बिथांमोनहा गोजाम बोसोरखौ बिदाय होनो थाखाय साखाफारा जानानै दङ। जों दायो नुनो मोन्दों गाजा गोमजायै बिथांमोनहा गोजाम बोसोरखौ बिदाय होनो थाखाय जमा जानानै दङ। जों दायो केमेरा पार्सनखौ देखायनो थाखाय खावलायनाय जाबाय। आंथ' गोसोखौ जोबोद मोजां मोनदों आरो आं सानाखैमोन बे मण्डलियाव फैनो मोनगोन होननानै। दा नैबे समाव आं जोबोद गोजोननाय मोनदों, आंखौबो जे बिदाय होनो लिंहरबाय, बहुद गोजोननाय मोनदों। आंनिफ्राय रायजो राजा नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमनोबो आं साबायखर हरदों आरो फैबाय थानाय 2023 मायथाइयाव नोंथांमोनाबो साफ्रोमबो रंजा खुसियै बरायगोन आरो नोंथांमोना मोजां जिउ खुंनो हागोन होननानै आंनिफ्राय बिदि हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। बेथ' जोंनि थाखाय मोनसे गोमोथाव माने सम, बोसोरनि जोबथा सान आरो बे साना जों मानसिनि साननायाव बेहेक मोनसे गोसोआव माने गोहोम खोख्लैयो। दा अब्ला बेबायदि दिनखौ जोङो माने बारहोनांगोन, जिहेतु जों बेखौ हमथानानै लाखिनो हाया। बेवहाय जों बे समखौ अर्थात जि 2022 मायथाइ बे बोसोरखौ जोङो मोनसे बिहेक हाबाफारिनि गेजेरजों जोङो बारहोनो नागिरदों आरो बेवहायनो दिनै नैबे हाबाफारिफोरा जाबाय थादों। बेखौबो जोङो बिहेक हिसाबै हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौ बरायो। जिहेतु फैबाय थानाय बोसोर, बे बोसोराव आगान होनो मोननाया इसोरनि मोनसे गेदेर अनुग्रह होननानै जों हमना लायो आरो बेवहाय जोङो बेबायदि इसोरनि मुङै बे गोदान बोसोराव जोङो आगान सुरो आरो। नोंथाङा गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय माबायदि साखाफारा जानानै दङ? गोदान बोसोरखौ माने बरायनो थाखाय माने गोबां माने गोसो खुसिदों, माने साखाफारा जानानै दङ। माने बै गोजाम बोसोराव माने जिबायदि माने सोलिबोबाय बेनिख्रुइ माने साबसिन माने हामसिनै जाहाथे जों गोदान बोसोराव माने सोलिलांनो थाखाय माने आसा खालामदों।